So hey guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोना नायगासिनो दं GTech YouTube channel. So friends, आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय. So friends, नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेल पिक्चाराव नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअखौ. So friends, जेन जादोला. So friends, दिनैनि भिडिअआ जेबो एप बा एप्लिकेशननि बागै जाया. So friends, दिनैनि भिडिअआ जागोन टेस्ट खालामनाय. So friends, मा टेस्ट होनोबा आं मोनसे बेटारि टेस्ट खालामगोन. बेनो जाबाय प्लास आरो माइनास. प्लास आरो माइनासजों जों दाजाबगोन बा नांजाबगोन. अब्ला बेयाव माबायदि रिएक्शन जायो नोंथांमोना दा दसेनाव नुगासिनो. तो फ्रेंड्स, नोंथांमोना बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोनाबो बेबायदि खालामनो दानाजा. तो फ्रेंड्स, मानो होनोबा बेफोरबायदिया जोबोर डेन्जार. अबा अर जोंनो हागौ, अबा बेटारि बेफ्रुलांनो हागौ. तो फ्रेंड्स, बेखायनो नोंथांमोना बेफोरखौ खालामनो दानाजा आरो बेफोरो लांदां जायगायावसो खालामनांगौ, न' खाथिफोराव खालामजाया. तो फ्रेंड्स, बेखायनो नोंथांमोना खालामनाङा, गोरोन्थियावबो खालामनाङा. जुदि नोंथांमोना खालामनो अब्ला आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो. आं बिदिनो टेस्ट खालामनाय भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोननो. तो फ्रेंड्स, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम आरो चेनेलखौ लोगोसे साबस्क्राइब खालाम. तो फ्रेंड्स, जों बिदिबा गोबाव खालामालासिनो भिडिअखौ जागायदिनि. लेट्स गो. राइट गाइस, नोंथांमोना नायनो हागोन ना बेटारिया नैबेनो. सो फ्रेंड्स, बेटारिया फिसा, मानो होनबा आंनाव बेटारि गिदिर गैया. बेखौनो फार्स्ट टाइम खालामबाय आङो माबायदि टेस्ट जायो होननानै. सो फ्रेंड्स, नोंथांमोना बेयाव बारा रिएक्शन जानाय नङा. बे सिम्पल रिएक्शन नोंथांमोना स्मक ओंखारनाय नुगोन. सो फ्रेंड्स, आं बिनिबो बेटारि गिदिर बायबाथाय आं नोंथांमोननो बानायना दिन्थिगोन. सो फ्रेंड्स, नोंथांमोना नायनो हागोन नाय माबायदि थुङा ओंखारजोबदों स्मक. सो फ्रेंड्स, नोंथांमोना नायनो हागोन बेयाव बारा रिएक्शन जानाय नङा. मानो होनबा बेटारिया फिसा. जेब्ला आं बेटारि गिदिर लाबोगोन अब्लानो आं नोंथांमोना बिदि मोजाङैनो दिन्थिगोन माबायदि रिएक्शन जायो. सो फ्रेंड्स, नोंथांमोना बेखौनो नायदो. सो फ्रेंड्स, नोंथांमोना नायनो हागोन नाय माबायदि स्मक ओंखारदों. सो फ्रेंड्स, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनब्ला गिबियावनो लाइक खालाम आरो लोगोसे नोंथांमोना बिदिनो टेस्ट खालामनाय भिडिअ नायबाय थानो थाखाय आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो. साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव बेल आइकनखौ अल प्रेस खालाम, जाहाथे बिदिनो आंनि टेस्ट खालामनाय भिडिअ नोंथांमोननिसिम थाबैनो नुनो मोनो. दिनै भिडिअआ बेखिनियानोसै. नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन. बाय बाय लोगोफोर.